जवाहरलाल नेहरू यूनिवर्सिटी दिल्लीयाव आं दङ दा जेराव थारमाने एडमिशन फिसानो 6 मासाव मात्र 120 टाका थारमाने बोसोराव 240 टाका बुहुमनि जेसेबां यूनिवर्सिटी कलेज दङ बेनि सबसे खम दामाव फरायनो हानायानो जादों जवाहरलाल नेहरू यूनिवर्सिटी निउ दिल्लीयाव बेयाव मा जायो एन्ट्रेन्स एग्जाम जायो एन्ट्रेन्स एग्जाम जानानै बेयाव थांनो हायोब्ला गथ'आ अल ओभार इन्डियानिफ्राय थांनानै बेयाव फरायो दा माबोरै फरायगोन बेयाव जों मोनसे खालामनांगोन जे गथ'फोरखौ माबोरै इकुइप खालामनो मोनसे जाबाय प्रफेसर गणेश वारिया बुंदों जे रायज्लायनो रोङा लिरनो रोङा फार्स्टआव जोंनो एलपि स्कुलनिफ्राय लानानै हायार सेकेन्डारिनिफ्राय लानानै गोजौ फरायसालिमोन न'खराव रायज्लायनो फोरोंनांगौ बिमा बिफाया रायज्लायनो फोरोंनांगौ गथ'फोरजों रायज्लायनांगौ गथ'फोरा रायज्लायनो सोलोंनांगौ रायज्लायनाया बेलेग बेलेग आयदा दङ थारमाने जोंनो कनफिडेन्स जाहैदों जे जे मानसिफोरजों बेलेग जातिजों रायज्लायबा इउनिभार्सिटियाव थांबा इन्टारभिउबा जों रायज्लायनो रोङा आंबो दिनै जों 13 बोसोर जाबाय जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटियाव जोंनि गथ'फोरखौ बर' गथ'फोर थांबा रायज्लायनो रोङा बर' गथ'फ्रा आंनि खाथियाव फैया हारसा गथ'फ्रा आंखौ लेंहरो आंनि आइडिया लायो फैयो बर'फ्रा गावजों गाव बर'जोंबाबो रायज्लायबावा सासे सानै फैयो बिथांमोनबो बिसोरो गथ'फ्रा बा बिसोरो थारमाने स्मार्ट जायो थारमाने फार्स्टआव गुदियाव मा खालामनांगौ जोङो बिमा बिफा गार्जेन जानानै गथ'फोरखौ रायज्लायनो फोरोंनांगौ माबोरै हारसानि रायज्लायनांगौ माबोरै हिन्दीनि रायज्लायनांगौ बे नङा जों बर' जानानै हारसा रायज्लायबा थारमाने जोंनि हारिनि रावा गोमालांगोन बे नङा हिन्दी रायज्लायनो सोलोंनांगौ मा कनफिडेन्ट फैयो कनफिडेन्ट माने मानसिया दागाबाजि जायो दागाबाजि माने थारमाने रायज्लायनो सोलोंनो हायो बे मोनसे गोनांथार दा इनफ्रास्ट्राक्चार बेयाव जोंनिया स्कुलाव जेबो गैया नोंथांमोना बेयाव नुदों बेसे गिदिर मिटिं बेयाव बे मिटिंमोनाव बयनिबो कन्ट्रिबिउसन दङ नङा होमबा जों स्कुलाव बयबो जुदि एसे कन्ट्रिबिउसन खालामनानै स्कुलाव सोरबा बेन्च होयोबा सोरबा माबा होयोब्ला कम्पिउटार होयोब्ला सोरबा जुदि लेखाखौ बायना होयोबा सोरबा गोरिब गथ'फोरनो माबाखौनो बायना होयोबा गाननाय जोमनायखौनो बायना होयोब्ला होमबा आं सानो जोंहा बर' मिडियामाव रावबो गोरिब थानाय नङा थारमाने जोंनिया बेनो जादों जे जोंनि गथ'फोर गैयाबा जों साननाङा जे जोंनि स्कुलफोराव जों सापर्ट खालामनाङा जेरै नोंथांमोना मिटिं दावटिं जेरै सापर्ट खालामो लोगो हेफाजाब होयो रांखावरिनि बायदिसिना गाइड्सनिबो हेफाजाब होयो बेबायदि बयखौबो खावलायो जाहाथे फार्स्टआव जोंनि हारिखौ फोथांनानै लाखिनोबा नोंथांमोना स्कुलाव जेसेबो हायो दान हर बेन्चखौनो हर बिजाबखौनो हर बा लेखाखौनो बायनानै गोरिब गथ'फोरखौ फोरोंनायनि मोनसे आइडिया थागोन उनाव जाहैबाय जोंनिया माबोरै रायज्लायनांगौ प्राइभेट स्कुलफ्राव दिल्लीफ्राव मा खालामो थारमाने बिसोरनिया मिउजिकनि क्लास थायो रायज्लायनायनि क्लास थायो सोरबा स्पर्टनि क्लास थायो जोंनि बर'फ्राबो खाथि खाथा ओनसोलाव जोबोद गोरों दङ बे ओनसोलावनो थागोन सोरबा गेलेनायाव बिराद मोजां बे ओनसोलाव